खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउनि गेदेर हाबा मावनो लानायाव गुबुननि हेंथा मोनगोन, दुखुजोंनो देहाखौ लोरबां मोनगोन। बृष राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन, नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। मिथुन राशि। गावनि लुबैनाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ खुसिजों उसिफावगोन, मोजां सान। कर्क राशि। नोंथांनि सांग्रांथि गैयैयावनो बेसेन गोसा खामानि खहा जानो हागौ, उन दाहाजोंनो समा बारलांगोन। सिंह राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन, गुबुना नोंथांखौ मेगन सागोन। कन्या राशि। गोथार खामानि मावफुंना लानो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। मोजां गाज्रिखौ सायख'नो हायैयाव नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांना जिंगा सिनांनो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। बेफार फालांगि खालामोब्ला आय जागोन, मुलाम्फा गोनां सान। धनु राशि। गावनि अहंखारावनो नोंथांनि आखाइनि रांखावरिया जोबस्रांनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। मकर राशि। धोन दौलत आरजिनानै लानो हागोन, फालांगि बिथिङाव जौगासारनो हागोन। कुम्भ राशि। मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन, गोसोखौ रेजें मोनगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना साजा मोननो गोसोआव गिनाय मोनगोन, उसु खुथुजोंनो समा बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।